खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 फेब्रुआरि बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं फामि ब्रह्म नार्जारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, सुखु गोजोना फैगोन। वृष राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, मोजां सान जागोन। मिथुन राशि। माखौबा लानानै गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। जानो लोंनो सुख गैयै जागोन, साना जेथो गोनां जागोन। कर्कट राशि। थांखिखौ जाफुंसार होनायाव नाजाथाबनो हागौ, गोसोआव बोलो फैगोन, मोजां सान जागोन। सिंह राशि। माबा मोनसे मोननो हास्थायनानै मोनफुङैयाव गोसोखौ असान्थि मोननो हागौ, साना जेथो गोनां जागोन। कन्या राशि। गोबाव समनि थांखिया जै जागोन, थांखियाव देरहासार जागोन, खुसिनि सान जागोन। तुला राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, साननायफोरा फेलें जागोन, गोसोआ दुखु जागोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगि मावनायाव मुलाम्फा जानो हागौ, रां रुफा आरजिनो हागोन, मोजां सान जागोन। धनु राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ, साननायफोरा जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मकर राशि। मोजां गियान लानो हागोन, मोजां लामायाव आगान होनो हागोन, मोजां सान जागोन। कुम्भ राशि। बरादा जोबोरैनो गाज्रि जानो हागौ, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। मीन राशि। लोगोजों सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन, नोंनि जौगानायाव लोगोनि मदद मोनगोन, मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिं थिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.